खुलुमबाय आं थुलुंगा मोसाहारि नैबे नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनाय या जाहैबाय जोंहा 2020 मायथाइयाव जानाय बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डखौ लानानैहाय दिनै दानि सोलिफु सरकार जोंहा इउपिपिएल गभर्नमेन्टआव थानाय माखासे दैदेनगिरिफोरा बुंनो नागिरो जे दिनै बिटिआर सुक्तिनि जा दफाफोर बे दफाफोराहाय दिनै 90% मावफुंजाबाय लोगोसे सोरबाया बुंलांदों 82% मावफुंजाबाय होननानै नाथाय बिथांमोननि बुंनायाव बेसेबां जुक्ति दं बेखौ दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों मोननैसो बिदिन्थि लानानै आं बुंनो सानदों जुदि बिटिआर एकर्डनि जे दफाफोरा 90% एबा 82% मावफुंजामारबायब्ला दिनै जोंहा नैबे एनाक्सार 1 निफ्राय लानानै एनाक्सार 4 सिम जोंहा गोबां माखासे मोजां दफाफोर दङ थारै बे दफाफोरा मावफुंजामारदोंना मावफुंजामाराखै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो बिदिन्थि होनानै आं बुंनो सानदों जे जोंहा बिटिआर एकर्डनि मथे जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनसे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जोंहा गायसननायनि खोथा दंमोन नाथाय बियो दिनै मावफुंजानायखौ जों नुनो मोनाखै जोंहा नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि गायसननायनि खोथा दंमोन नाथाय बेखौबो जों दिनै मावफुंजानायखौ नुनो मोनाखै दिनै जोंहा स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया सेन्टार एट उदालगुरि बाक्सा एन्ड चिरां बाक्सा आरो चिरां आरो उदालगुरि बे मोनथाम डिस्ट्रिक्टआवहाय जोंहा साइ सेन्टार गायसननायनि नैबे दफायाव लिरनाय दं नाथाय बेखौबो जों दिनै मावफुंनाय नुनो मोनाखै दिनै जोंहा दङ चिरां डिस्ट्रिक्टआवहाय रौमारियावहाय नेरिम नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स एट रौमारि दिनै आं बेयाव बिनि खेथ्रआव बुंनो सानदों जे जोंहा दिनै चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै सानै एमपि दङ राज्य सभानि सासे आरो लक सभानि सासे आरो बेजों लोगोसे जोंहा सानै इएम दं आरो बेजों लोगोसे जोंहा सासे एमएलए दं थारै बिथांमोनहा बे चिरां डिस्ट्रिक्टआव जेसेबां गोजौ नेता थासेयावबो दिनै बे नेरेमखौहाय रौमारियाव लाबोनो हायैया बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा आरो बेजों लोगोसे दङ जोंहा इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि भैरबकुन्द उदालगुरियाव दिनै बेखौबो जों दिनै मावफुंजानायखौ नुनो मोनाखै दिनै जोंहा उदालगुरियाव एनआईटी गायसननायनि खोथा दंमोन नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी बेखौबो दिनै जाय मावफुंजायैखौ जों नुनो मोनदों आरो जोंहा बिटिसिनि एभ्रि डिस्ट्रिक्ट जोंहा एडिशनेल नवोदया विद्यालया गायसननायनि खोथा दंमोन दिनै बेखौबो बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो बेजों लोगोसे जोंहा रौतायावहाय अर्गानिक इउनिभार्सिटि गायसननायनि खोथा दंमोन नाथाय बिथांमोना बेखौबो मावफुंनो हायाखै दिनै कुमारिखातायाव भेटेनारि कलेज एन्ड हस्पिटाल बेखौबो बिथांमोना मावफुंनो हायाखै दिनै जोंहा इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स बेखौबो बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो बेबायदिनो जोंहा बिटिएडि ओनसोलावहाय जोंहा मोनसे रेलवे कच फेक्टरि बानायनांगौ होननानै जोंना नैबे बिटिआरनि एकर्डनि दफायाव लिरनाय दङ नाथाय जों मैया नुनो मोनबाय थादों जे जोंहा ससियेल मिडियायाव गोबां गोसारबाय थादों जे जोंहा भारतनि रेलवे मिनिस्टाराहाय मोनसे खोथा बुंदों जे कक्राझाराव एबा बिटिसिआव जोंहा रेलवे कच फेक्टरि गायसननांगौनि गोनांथि नङा सिगाङाव थाखानाय जोंहा रेल कच फेक्टरिफोरानो बेनो थोजासे होननानैसो जों बुंनायखौ नुनो मोनदों दा बैफोरो जाहैबाय जोंनि साननो गोनां माखासे बाथ्रा दा आरो तामुलपुराव बिथांमोना केन्सार हस्पिटाल एन्ड मेडिकेल कलेज गायसननायनि खोथा दंमोन नाथाय बेखौबो बिथांमोनहा मावफुंनो हायाखै आरो बेजों लोगोसे जा मुम्बाइआवहाय बडलेण्ड गेस्ट हाउस गायसननाय बिथांमोनहा खोथा होदोंमोन नैबे दफायाव दंमोन नाथाय बेखौबो बिथांमोनहा मावफुंनो हायाखै दिनै बेबायदिनो बिटिआर एकर्डआवहाय गोबांथार माखासे दफाफोरा मावफुंजायाखै दा बिथांमोना थेवब्लाबो माखौ लानानै बा बबे मोनसे दफाखौ लानानै 90% मावफुंजाबाय होननानै बुंखो बा बबे दफाखौ लानानै 82% मावफुंजाबाय होननानै बुंखो दा बैफोरखौ जोङो साननो गोनां बाथ्रा दा दिनै आं बेजोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानबावदों जे बिथांमोनहा बुंबाय थानो नागिरो जे मोनसे
एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौआव माखासे गोबाव सम लायो होननानै। नाथाय आं बेखौ मोनसे बिदिन्थि होनो लुबैदों बिथांमोनखौहाय। जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिटिसि सुक्तियाहाय 2003 मायथाइयाव जादोंमोन आरो बे सुक्तियाव जोंहा CIT कलेज मोनसे जा दफायाव दिखांनानै लाबोदोंमोन आरो बे दफा मथे जोंहा CIT कलेजखौहाय मात्र 3 बोसोरनि गेजेरावनो एबा 2006 मायथाइयावनो गायसननाय जादोंमोन बा मावफुंनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोननि दिनै सुक्तियाहाय बिटिआर सुक्तियाहाय दिनै 6 बोसोराव आगान सुरबाय। नाथाय बिथांमोनहा दफायाव थानाय मोनसेबो मोजां माखासे दफाफोरखौहाय दासिमबो मावफुंनो हायाखै। दा बेनिखायनो आङो गासै बिटिसिनि रायजो राजाजों लोगोसे गासै जोंनि बिटिसिनि साननो हनो गोरों लेखा गोरों आंनिनो आंगो लोगो बिथांमोन फरायफुनाय बिथांमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायनो सानो जे नोंथांमोनहाबो बिटिआर एकर्ड आरो बिटिसि एकर्डनि सोमोन्दै मोजाङै फरायनानै नाय आरो सोरनि रावा नंखाय आरो सोरनि रावा सैथो, सोर थगायदों सोर थगायाखै नोंथांमोनहा बेखौबो स्टाडि खालामनो नाजा।